बिथाङा बुंदों आंलायनो दालाल जाथिखौ फानबाय साल दंफांफोरखौबो फानजोब्बाय बे साल दंफां फानग्राया सोर नोंनिनो सोरबा साल दंफांथ' नङा बे दंफां दानना जाग्राफ्रा उदालगुरियावबो दङ 2-3 हाजारसो बेजोंबो दङ दुमबाजार बबेबाजों हरसिया मैसो गारि नारनानै थेला नारनानै दंफां दाननो थाङो हाग्रायाव आरो जि एसे फैसा मोनबोयो बेजों न'खर सालायो जों बुंबाय दंफां दाननो नाङा होननानै बुंबाय जौ फाननाङा होननानै बुंबाय मानो जौ फाननाङा जोंनि आइजोफ्रा मानो दंफां दाननो थांनाङा गुबुन खामानि माव नाथाय खामानिनि राहा लामाखौथ' सोरबा बानायना होनांगोन ना रायजोफोर नाथाय बिथाङा सासे सिट जानानै बै दंफां दानग्रा जायफोर फंबाय बिनानाव गोरिब गुन्द्रा हावरिया खावरिया मावरिया बिसोरनो मानो माबा मोनसे लामा होआखै साख्रि हो बेफार फालांगि खालामना जानो फैसा हो आंहा बिनि बायदि माहाजोन जानायनिबो खुनु सिमां गैया एमएलए एमपि जानायनिबो सिमां गैया रायजो राजानि खामानि मावनो खाबु मोनदों आरो बेखौनो आं लादों दाख्लैबावै हरखाबनो न'खर मन्थ्रिया लिंहरनानै रायलायबाय बेखौ नुनानै बिथांमोना गोजांदों राजखान्थिया बिसोरजोंसो माबा जाबाय नामा सिङाव बिजेपिया लायनानै रायजोफोर जोंहा सिं सा बेबायदि जेबो गैया जाय बर'नि जेंना जोंनि जेंनाखौ सुस्रांनानै होगोन जों बिसोरजोंनो थागोन जाय जोंनि जेंनाखौ सुस्राङा जोङो बिसोरखौनो सुथुर लागोन बे बर'आनो जाथों हारसायानो जाथों जोंहा जेंनाया सुस्रांजानांगोन दा नंखायनो रायजोफोर दिनै बेसेबांबा खस्थ' मोननांबाय पुलिस मिलिटारिजों बुख्रेब जाबाय सोरनिबा न'आव दाबो बेंगुरा जानानै दङ बावनो मोना रायजोफोर खामानिया जोबजासे मावनांगोन दिनै जोंनिनो सासे जोहोलावा सासेल' नङा सा 9 थैजासे जेल जासिगोन सोरनि थाखाय जोंनि थाखाय जोंहा बिसोरखौ बासायनांगोन दिनै गोबां सेंग्राफ्रा जेलाव दङ गोबां सेंग्राफ्रा हाग्रायाव दङ सावरायनाया जेरैबायदि दावखोनांगौ दावखोआखै जों नाजाबाय थादों राजा लामायाव सोमावसारदों ओरै गामियाव नायदो गोरिब गुन्द्रा न' बां मोजां गैया बर'फ्रा अबस्थाया गाज्रि बे हानि फिसा जुगे जुगे रायजो जाबाय लिडारफ्रा मालाय नङा एमएलएआ जोंनि एमपिआ जोंनि मन्थ्रिया जोंनि इएमआ जोंनि एमसिएलएआ जोंनि गासैबो जोंनि बिनि उनाव मानो बर' फिसाफ्रा दिनै एसेबां गाज्रि अबस्थायाव थानांगोन बिनि दायनिगिरिया प्रमद बर' गोदाव होजोबबायलै नोङो एसएनडिपि सेंग्राफोरखौ हा गोदाव होजोबबाय फाग्ला खालामजोबबाय हा गोदो जौ लोङिया जौ लोंहोजोबबाय माथो खालामबावनो मोदोम सायो हाजिरा मावना जानांजोबबाय हा एसएनडिपि जोहोलावफ्रा साख्रि होगोन होननायाबो गैया थगायजाबाय हा मा खालामबावनांगौ जाखो नङा होमबा थ' नै जेनाखै नै बे जयलाया प्रमद बर'नि मोनाखैब्लाबो नै खेथि मावदों खेथि हा आरो बिटिसिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बेसेबांथो साख्रि होगोन होनना थगायबावनो हा आरो जायफ्रा साख्रि आसा खालामनानै थागोन नैबे सोरखाराव इउपिपिएल सोरखाराव नै बेबायदिबो मावनानै मोनजानाय नङा आरोना थ' नै बिथाङा नैबेबायदि आबाद मावनानै जादों आरोना दायोना थ' गोदाव होजोबबाय हाजिरा खामला मावजोबबाय एसएनडिपि जोहोलावफ्रा सेंग्राफ्रा ट्रेक्टर सालायनानै जानांबाय बिटिआर सुक्तिया एनडिपिनि थाखायनो जादोंमोन नाथाय एनडिपिफ्रा सोरबा दिनै एनडिपिनि बिर जोहोलाव मुंख्लं जालांनायनि बिमा मोना गाबबाय थानांदों दुखु दाहा लानानै दिनै बिथांमोननि न'खरफोरखौबो नायसननो रोङाखै जाय बिटिआर सुक्तिया एनडिपि बिर जोहोलावफोरनि मुंख्लंनि थाखाय जादों आरो जायफ्रा दिनै गोजोन सुक्ति जाबाय होनना बुंबाय थादों गोजोन सुक्तिया बहाथो जाय दिनै बिर जोहोलाव बर'नि जानानै गसंथादोंमोन रन्जन दैमारिजों लोगोसे आरोबाव गोबां जोबथेसालियाव दङ बिथांमोननि न'खरा हालाय हाफाय जायफोरा जोबथेसालियाव दङ बिमा बिफा थैनायनि मोखां नुवाखै दिनै बिसि गथ' आलाय सिलाय जानानै थानो गोनां जादों दिनै गोजोन फैबायब्ला बिटिआरआव गोजोन फैबाय होनना बुंबाय थायो प्रमद बर'आ गोजोन फैबायब्ला दिनै 2020निफ्राय नोंथांमोननि इउपिपिएल प्रमदनि सोरखार सालायनाया हा 2020आव सुक्ति 27 जानुवारियाव सुक्ति जादोंमोन हा दिनै फैयै 24 जाफैबाय हा दिनैसिमबो मानो गोजोन सुक्ति गोजोन गोरोबथानि मुङाव जायफोर बिथांमोना जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ मानो बिटिआर सोरखार सालायगिरि दैदेनगिरिफ्रा मानो दिनैसिमबो इनिशिएटिभ लायाखै आरो बिथांमोनखौ दिनैसिमबो मानो दिहुनना लाबोनो हायासै
आरो बर' समाजनि गोजोन मा मावबावगोन बिथांमोनखौनो जाय बर' हारिनि गसंथानानै दिनै सुक्ति खालाम होनायहालागि बर' हारिनि मुङाव बिर जोहोलाव बायदियै बिर जानानै जायफ्रा मावबोबाय एनडिएफबि जानानै जायफोरा दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौनो सख'नो हायासै आरो बख'नो हायाखै दिनैसिमबो आरो नैबे समावहाय इयुन जोलैनि थाखाय प्रमद बर' नोंथांमोना मा खामानि मावनो सानदों बर' हारिनि मुङाव आरो मोनफ्रोमबो समावनाय बिटिसि बिटिआर सुक्ति जाबोबाय नाथाय नैबे जोंनि हालामाव थानाय गुबुनफोराबो समान समान मोनथायखौ लानानै बर'फोरजों दिनै बिथांमोनाबो समानै गोहोखौ मोनबोदों बिथांमोना थै जिउ बावाब्लाबो दिनै नाथाय बर'फ्रा थै जिउ बावसेयावबो मानो एसेबां गोजोनखौ मोननो हायाखै आरो गोजोन फैबाय होनना बुंबाय थादों गोजोन गोरोबथा जाबाय होमबाला दिनै बर' समाजा उन समसिम नैबे जोबथेसालियाव थानाय पिस एकर्ड जानानैनो बिथांमोना गबोआखैब्ला उननि समाव आरो बर' समाजाव मा गोजोन थाबावगोन प्रमद बर' दुखुनांथाव आरोना आरो बर' रायजो राजाफ्रा सानदो नैबे बेलायाव सोरखौ जोंनि बर'नि बिटिसि सोरखारखौ दिनै बिटिआर सुक्ति जाबायब्लाबो बे बिटिसिनि माखासे रुल्सफोरानो दङ सोलायाखै दिनै नैबे बर'नि नांनानै मोनबोनाय जिथु गोहोखौ दैदेनहोनो आरो नैबे थासारिसिम सफैनाय बर'फोरनि स्टेप जि स्टेपाव जोङो सफैबाय बे स्टेपखौ लाखिनानै जाय दैदेनगिरिया दैदेनगोन बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला नोंथांमोन दिनै नोंथांमोननि आखायाव आरो बर' समाजनि आखायाव जानला मानला नैबे आसिनि भटखौ दाहो आरोना आरो खाथां खोथा जोंबो दिनै बर' हारिनि मुङाव एनडिएफबि आव थानानै जेल जाबोबाय जोंनि बिमा बिफा खस्थ' मोनबोबाय दिनै न'खराव गैयाब्लाबो धार दुफार खालामनानै अनेक मोसौ दाउ अमा बोरमा फाननानै दिनै जोंखौ बै समाव जेलनिफ्राय बख'बोदोंमोन जोबथेसालिनिफ्राय केस फोजोबनायनि मुङाव दिनै बेसेबां फैसा न'खरनिफ्राय जोंहा बरबाद जाखो हा दिनै नाथाय जायफ्रा खस्थ' खालामबोदों बिथांमोन जाय एनडिएफबि जोहोलाव बिर जोहोलावफोर बिथांमोननि न'खर आरो जाय बर' हारिनि खना खनायाव थानानै दिनै बै समाव बर' हारिनि नांनायाव हेफाजाब मदद होबोफादोंमोन दिनै बिथांमोननि न'खर दिनै गासैबो दिनै दुखुआव जायफ्रा उदाङै नांनायफोरजों गैफायै बिथांमोना दिनै उदाङै बिटिआरनि सुक्ति बिटि जिथु जाबोनाय नैबिनि फिथाइखौ गोदैयै जागासिनो इयुन समनि थाखाय जौगासारनायनि थाखाय बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला नोंथांमोना सायख'नानै भटखौ हो थाखा फैसा दायो सोरखार दङ अमा बेदर जाहोदों अबावबा 500 थाखा बेबायदि रानना होनो हागौ नोंथांमोना नैबे आसिनि भटखौ बेदर जाब्लाबो नोंथांमोना भटखौ दाहो आरोना फिन आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरफिननाय थाबाय बयनिसिमबो नोंथांमोना सायख' राजखान्थिजों जोङो जाथि हिसाबै थांनानै थानो हायो गोजौ थाखोसिमबो थांनो हायो आरो सोरखौबा जोङो जोथोनाबो दोननो हायो जों गुबुना देरहायोब्ला जोंनि जाथिखौबो सोरबा गाख्लायना दोनगोन आरोना खुलुमनाय बावहरनाय थाबाय बयनिसिमबो।